दै तय मानों नगरनि मानों प्ले इनके आरो पारागो आरो साप्लाइ रक करय मग सापं साप्लाइबो करै न हा इनके नक ताखाय वाति रक आसि तय सिनजानो नोंलाय रुगि रक संलायना बेले नों गायसा रुगि अंगे हे माखाय मानों प्ले रुगि अंगे हिंगे ब्र थांनो नाबाखा आइ ननो आसा किसे कष्ट खायो नोंगै मातों इनके सरकारक फायो केफुंसे फाया दय तोय नक तां मालाय बुरुम बेराय क्लांगा पायसनि रो मानों गानाय गो तिप्रासा बसंनि लुकुरक सिरि सितिनि सिमि दांगै मा दांगै फानि सिमि तांगै जालाय फाइमानि याकनि दा बरंबाय ताबुंबो याकनि दा काग्याखौ जानानि माइ गोरै हायाखायबा तंनानि नकथाय गाम गोरै नोंनानि तय गाम गोरै हिमनानि लामा गोरै अमहायखायनो तंलाय फाइजाखौ तिप्रासा बसंनि लुकुरक जुगि जुगि लाई थांका बिसि बुरुम बुरुम फाइ थांका ताबुकबो तिप्रासा बसंनि लुकुरकनि जोंजाल आयाखायबा बंनि लांमा साख्लाय जाग्याखौ जुगि जुगि फायो थांगो जुगि जुगि थांगो फायो बंनि लांमालाय ताबुकबो जे नखा बाय चुमुय नांलाय माने हायखाय न बंनि लांमा नांलाय तंखो जे तंमुं जामुं बाय सालाय जाग्याखौ वानि बेरा नकुचुक तांगै ताबुकबो तंगै फाइजागो तय सानि तयनो खगै नोंलायै ताबुकबो तंगै फाइजागो हुकबाल हाकबाल बाय तांगै जालायै ताबुकबो तंगै फाइजागो तिप्रासा बसंनि लुकुरक 2025 बिसि खबै फायैबो ताकबो साग्लाय जाग्याखौ तिप्रासा बसंनि लुकुरकनि लांमा सिरि सिति बाय बाक्सा लाइबोमा कासाम बाय बाक्सा तिप्रासा बसंनि लुकुरकनि लांमा ताबुकबो सालाय जाग्याखौ ता खुक्सुं बुखुक्सुं हारबायसा जत खागानां माया गानां सुबलाय टिभि नायतंनाय सिनि लुकुरक न तिप्रा हानि नक नारायसा लाम सगो सिनि सुबलाय टिभि दियो साल बुरुम बुरुम न नक जारा सुबलाय टिभि नायतंनाय रक सिनि चेनेलनि बाखाक्तै नक नुगै माखाना जों जे तिप्रा हादियो सिनि जे बुकुं बारा हिनजांनाय रक सिनि तिप्रा सारक जे जागा जोंजाल जे जागा समस्या जे जागा प्रब्लेम तय करै कारेन्ट करै लामा करै जे गभर्नमेन्टनि जे फेसिलिटिस अब माया अमहाय जागा जों थांगय बगनि जे जोंजाल न चेरैनायै लुकुरंनि बासखांगो आयखायबा सरकारनि खुन्जरो बा सरकारनि मकलो जों तेलांनानि फुनुकनानि साइड गय दंगो इनका अमहायकेनो जों तनै सामनो कन्स्टिट्यूशन 49 कन्स्टिट्यूशन बाय खबजाक जों तनै राजदत विलेज दियो जों तनै फाइ सपायका इनके जों बंनि ता जोंजाल तं आयखायबा बंनि ता समस्या तं अबनो जों साया आं साया बंनि खुद निजेनि बंनि साकबायथां खुक्तैनो जों तनै खाराय नायनाय बंनि ता जोंजाल अंगै जोंनो तनै आसुक लामा कासालनि जोंनो मारि खनका बक फायदि नेनि इनके आने बुमं अंखा पसन कुमार रुवाजा के खो इनके जे ताबाव इनके जों ताबाव समस्या गलाय तंबा जों दुख नाङै जों मा दङ इनके जों ताबाव जे जों सरकार रग हापाय माने ताबाव जों इनके जों जे दुइ ग्रै हग्रै इनके दुइबो जों मानिया के फाल्गुन चैत्र इनके जों अनेक अवस्था चले दङ जों ओ सरासरि थाङै लामा खासाल हा खासाल रग थाङै जों इनके बुरै बसा इनके कष्ट खये दूर दुरान्त लामा रग इनके थाङै जोंनो मा खांपायो एबोनि दुख तैयै इनके जों दिनै लामानि समस्या जों आसो गारि गुरा जों इनके बुरै चराय हाया जाय अंखाय कुलुं कसा अंखाय जों बागै क्लांलाय जनाय बालै क्लांलाय जनाय ए अबनि दुख तैयै जों खिसा कक सानानि
इनके बरोना हाकसालनि बरोना जों गबगै जों दिसा इनके कष्ट खायो जों बरोना सानानि बागै जों बरोना माखयो अब हाय जों जेमन जों दुख नांमाने अंखा सिनि समस्या स्कुल करै इनके बसा बतै सिनि हेके ओ हादुरि बाय खंगै मा दंलायो इनके सिनि बसा बतै जों स्कुल खैमिया परासना खैमिया इनके जों हेके स्कुलनि समस्या जों कनो मास्टर बो करै इनके स्कुल बो करै इनके सिनि मसग स्कुल पुन थुगो इनके मसग थुगो जों जेमन हेके जों ब्लं बिसिनि जों हेके अवस्था खै जों मा दङ बन्चित खै जों हेके तिनि पिन्ट सिनि बागै खासानाय करै जों ताबाव नायदि जों ताबाव हेके तुइनि बागै जोंनो जों कारेन्ट जों हेके कारेन्ट बो करै कारेन्ट जों फाइका हेके जेसीबी नि सागा जों कोटि हेके कायरे जाखा हेके स कोटि ताबाव पिन्ट जोंनो हेके नायनाय करै हेके कारेन्ट ओबनि दुख दङ जों हेके जों हेके ताबाव लामा जों सारा दिन जों गारि घोड़ा चलेनाय हेके जों हेके हाया साया कुलुम कसा अंखाय जों हेके सुदो वाबाय बालै वायें खागै जों हेके माकलांगो डाक्टर माफनुगो जों बिथि कसाबो जों ठीक मते मासाया हेके जों रगो ताबो साब सेन्टार दङ हस्पिटाल हेके जोंनो हेके रगो बिथि कसाबो जोंनो हेके बेराय फाइजांमान करै हेके जोंनो हेके सुसि कहाबो जोंनो हेके नायफैजैया एर माने ताइन सानाय साब सेन्टार लाई तंगो नंनि न माने जारा नायनाय जारा साब सेन्टार तानाय जारा साब सेन्टार दिनि जारा चाकरि खायनाय रक बा एमप्लय रक बक फायो नंनो नायफाया माने फायो माजे मदे मासे वाइसा फायो हेके किन्तु ब्रनो जे कुलुम कसा हेके ब्रनो त एमने फायाबो हिमया फायो किन्तु बसांग सुदो ब्रनि टेबले कि सामि सातबो गय हेके ओबो फायो जोंनो बागै क्लां थांफायो हेके सिनि त हाया त आसबा हामनानै कौया के ओबनि बागै जों ओबतिराव बिभिन्न रग जोंबो दुख नाङो हेके जों ताबाव बीजेपी सरकार ताबाव हेके त 7-8 बছर हेके चले थांका हेके 2 बार भोट अंग थांका इलेक्शन हेके जोंनो तिनि पिन्ट लामा ताहापं जोंनो सुजुग सुबिदा रिया जों बहुत रगै जोंबोनो हेके एमएलए टिके रेखा मन्त्री संका एमएलए संका आर गाइसा सुंमुं जे नों तो साका बीजेपी न बुद्र गय जिति रका एमएलए संका अमाइके एमडीसी संका हिने आखाय ताबो नंनि जे एरिया नि जे लोकल एमएलए तंनाय एमएलए खाय सबो एमडीसी सबो के सायखानु एमबीसी अंखारे हंस कुमार त्रिपुरा हेके एमएलए अंखा हेके समला साकमा एमएलए एमडीसी जे नंनि ताबो लोकल तंगो हंस कुमार एमडीसी अंका हंस कुमार त्रिपुरा एमएलए अंका निनि सम्बलाल चाकमा नंनि जे इ पारा रग फायो वाइसापुं माने बिजि दक खायफायाखो दय फायनाय फायाखो दय जे नंनि आसुक जिंजालंगै तंग माने बिसिंगो नंनो वाइसापुं फायरं नाय फायाखो दयबो सिनि जे रग जे इलेक्शन बाय थांमानि परिगा सिनो हेके कायसापुं खबर ना फैमाने क्रिख एर माने जे इलेक्शन नंना नायखेसिनि नंनो फायै नायफायो माने नायफायो बोलते नंनो फायै नंनि न फायै नंनो बुट बिफायो इलेक्शन नंगै बायखांगा जे समय बुट पाइखा आइफुकाय नंना आरो नायफाया हिंके अमनि बिसिंतै जे ताबो नों सामानि मते लामा करै तय करै बा निनि विभिन्न समस्या आंगै तंग नंनि ता स्कुल करै इन चिकन चाराय तंग नक फुनुक दि इन चिकन चाराय रक ताबो इन लेखा मा परिया बंनि सागरि करै लेखा पनालाय बाचिरदि सागरि करै हिंके अमाहाय रंग न जायते न नुगै सियै पारानि अकरा साकारा रक जे कुनु नंनि जोनाल अफिस हिन्दी बा रुराल डेभलपमेन्ट लामनि बागैखा रुराल डेभलपमेन्ट अफिस हिन्दी निनि पंचायत हिन्दी अमाहाय जागा रक नक जे कुनु रिपोर्ट दगदि डेपुटेशन द जगदय अब जों एके डेपुटेशन जों रजाया कारण तमा आंबा जों त एमने जों सुबुनो खायनानि सिनि साहस थैयानि बागै जों खायथ एमने लेखा करै परा करै हेके जों ज्ञान बुद्धि थैयानि बागै जों हेके निरख जों मातंगो हेके जों केव कायसाना कक सोंजानानि सिनि लामासे करै हेके जों कोनो जों हेके कायसाना हेके दाबिद मुंसा बिनानि सिनि साहसबो थैया हेके कायसाना जों कखुकजा साजानानि सिनि सुबुतिबो सिनि बुद्धि करै ओबनि बागै जों हेके कायसाना ओबनि बागै जों रग हेके थैयै ब्लं बिसिनि जों मातंगो अवस्था खायो
যে তাবক বর্তমান বিজেপি সরকার ফাইমানি 2018 বিধানসভা ইলেকশন দিও বক জিতিয়ই এপরিও যে আইপিএফ টিরক বাই এলেন সঙ্গই বক জুট সরকার খাইকা জুট সরকার খাইমানি বিসিং তৈব বুসুক জরা ত্রিপুরা দিও তাবা ত্রিপুরা যে ত্রিপুরা হানি যে লুকুরক ত্রিপুরা সারংনি বাগৈ বুসুক উন্নতি খাইকা বা বুসুক ডেভেলপ খাইকা তাবকনো নুকজাগৈ মানো যে তাবক পর্যন্ত বিধানসভা 2018 অংমানি পরিও তাবা আরো আইসা বিধানসভা অঙ্গই তাবা আরো আইসা পাইনানি নাইকা তার নেক্সট ফাইনাই 2028 দি আরো আইসা বিধানসভা ইলেকশন ফাইটঙ্গো ইনকে বিধানসভা ইলেকশন ফাই মানি বিসিঙ্গো বাসকাঙ্গো যে ফাইতানি নক সরকার নতা ক কাসানানি মুসু जों अबनो जों सानानि मोसौखौ इनके जों ताबाव इनके जे थांनाय पाइखा किन्तु ताबाव इ बासकांग जोंनो जिति सुजुग सुबिदा रनाय सिनि कोनो बीजेपी बइया त्रिपुरा मथा बइया इनके आईपीएफटी बइया सीपीएन बइया कांग्रेस बइया जोंनो जे सुजुग सुबिदा रनाय जों बनोनो जों दिसाइ रनाय जोंनो जे नायनाय जों बनो जों संचाय रनाय जों इनके मासा खाबांनि ताकुसुं बुकुसुं नक खानाय मांखाना जे इ पारानि तानाय पुर्न दा रुवाजा पारा इ पारानि बुमुं अंखा नक खानाय मांखाना नक आनि उलाता बासकां नुगै मांखाना इनो सेरक बतंगो खनाय बतंगो अकरा तंगो साकारा तंगो जत तंगो इनो प्राय इनो बक आसुक बसर तंगो इनो कय बसर तंगना कय बके सागारि जों ताबरग फाइमाने इनके ओ सिकाने इनके 27 बसर चलेखा इनके 27 बसर चले माने जों ताबाव इनके जों कोनो थाइपं फाहाबो जों तबो बफामिया इनके सरकार जे सिबिन सरकार किन्तु किसा मिसा बागान रग सिबक तो लामा पमानि इनके जों किसा मिसा बागान खाइका मांखा जे आसंनो सम्पद चिनि एर मजे कोनो जे सरकार फाइका ताबो बर्तमान सरकार किन्तु ब्रक डाबल इन्जिन किन्तु जोंनो नाइमानि गरै इनके सो कबाय जों दुखु बिसै जों मोनो इनके मासागा इनके जों ताबो जोंनो कारेन्ट बरियाखाय इनके तुइनि सुजुग सुबिदा रिया इनके जे कोनो स्कुल गरै ठीक मते गरै अबनि बागै जों इनके नरनो माखसार सारा राजदत विलेज खबई इ जे एरिया तंमानि अर प्राय 7-8 हाय पारा तंगो अमनि बिसिंगो जे इननि लुकुरक बाय जों सालायमानि परियो प्राय 800 हाय 900 हाय फैमिलिस तंगो फैमिलिसनि बिसिंगोबो नुगै मानो अमनि बिसिंगो 1500 हाय 2000 हाय बुटास दंगो अमहाय बुट लानानै फुगायसिनि जे गभर्नमेन्ट तंनाय द बक फायय बुट लानानै फुगायसिनि बंनो ककासारै जायते आं नंनो बासकांगोबो पयलानि भिडिअ रबो साजाक मुं तंगो जे हर थुबुगो इमां नुग्रय कालांगो बंनो इमां फुनुगै कालांगो जायते मुक्थांगो तिलांनानै हिनय नंनो लामा रनाय कारेन्ट रनाय स्कुल रनाय टय रनाय हिनो अमाहायके कामां मा कगनो सागै इमां फुनुगै कालांगो अ इमां बसमयो मुक्थां हंनाय ताकबो साइमिया तिप्रा साराव अबननो जायते नखा साखानि वातुइनो जे आसागै जे तुगि आसागै दि तंगो हिनना ताय आसागै तंगो हिन अमाहायके तंमाना हायके रिना इंगो आमायके यासागै तंमाना हायके नो तिप्रा सारक ताकबो बंनि इमांनो मुक्थां खायनानै हिनय ताकबो बक वान सकलाय तंलायो सिनि जे ताबो त्रिपुरा दियो बर्तमान सरकार तंनाय बीजेपी सरकार आं इनो कुनु पार्टीनो आं दुसिकाय सामानिया कुनु इनो कायसा बरकनो दुसिकाय सामानिया नक जतनो साइमानो जतनो सिओ ताबक सारा त्रिपुरानि बरक जत साइमानो त्रिपुरा दियो ताबक नर्थ इस्ट दिनि सेकेंड लार्जेस्ट माने निनि तानाय सिटी गजा सालामना नाय दंगो स्मार्ट सिटी सालामना नाय दंगो आगरतला टाउन दियो नकबो जत साइमाना आं खुद साया आरोखे इनोनि लुकुरक साया नक जत ताबक इंटरनेटनि जुग जत नुगै मानो जे बीजेपी नि ताबक सिनि सीएम चीफ मिनिस्टार सात डॉक्टर मानिक साहा ब ताबो आगरतला जे कॉलोनी दिया हाबय विजिट खायो अबनो स्मार्ट सिटी सालामना नाय दंगो किन्तु ताबक बो सिनि त्रिपुरा सारक स्मार्ट सिटी लै बाथिरदि प्राय तिनै जों 3 থেকে 4 घंटा हाय लामा माहामका इंगे न आइडिया खाय मानो 20 किलोमीटर लामा अंनाय अ लामा हिमै फाइसे जों तिनै इनो सपायो इंगे अमर हायकेन न आइडिया खाय मानो वान सगै मानो जे त्रिपुरा सारक इ पारागो तंनाय जे लुकुरक बक निनि हातियो थानानि हिन्दी निनि साखामनाय न हस्पिटाल अर थानानि हिन्दी निनि स्कुल कलेज विभिन्न जागागो जेदा फातारो थानानि इंगे बक बमाहाय जोंजालबाय थांमा थांखाना समय निनि ताइने रुगि सुगि निनि साखाम
साखामि आंगै मानो अमनि बागै बक बर' थानाय इनो काइसा पुं इनो ताहिनाय जे गभर्नमेन्टनि हयते कायै साब सेन्टार काइसा सालामै रका साब सेन्टार सालामै र माने बिसिंगबो इनो साब सेन्टार सुस्थ मते खायै चलिया मासे वाइसासे फाये बिथि बाक फाया बुंबोनो इनोनि लुकुर बारखे तंनाय इनो साल काइसा फाइकां के मेलेरिया निनि अमाहाय के विभिन्न रोगी कुलुम कासा अमाहाय अंगै इनोनि बर' आसि काइनो कष्ट काइ मातंगो अबनता सरकार नुंया इनो जे लोकेल एमएलए तंनाय बनो आं रिक्वेस्ट खायना मुसुंगो सात सम्बुलाल चाकमा आरो एमडीसी तंनाय जिनि सार हंसुकुमार त्रिपुरा सार हंसुकुमार त्रिपुरा नंना आं लोकेल बा इनोनि जे लोकेल गाइड हिसाबै नंना आं रिक्वेस्ट खायो आइकाबा हाइदो खायो जायते इ पारागो फायो वाइसासुक बिजित खायनाय फायदि इ पारानि जे जिंजाल तंमानि अबनो चेरैनाय फायदि इ पारानि लुकु रबाय कक्सायनाय फायदि बुटंखायसिनि नक फाय चलिया बुरंखायसिनि फाय नक इनो बंनि जे जिंजाल न इमां न मुखथां तेलांनाय हिनि साइ चौगिया जायते बुर पाइबो नक बंनि जिंजाल न चेरैनाय बंनि जे इमां न मुखथां खायखायसे बक नक बाय बाक्सा तंनाय एखाय तंगिया हिनि डाइरेक्ट न साइ पेक्या अबनि बायबो आं नंनो आं बंनो माकयो आयाखाय लुकुरंनो माकयो जाते इ खरांनो जाते बंनि खुनजरो सयद नातय इ भिडिअ न बंनि मकलो नुग्रो नातय जाते बंनि खरां जतो जे त्रिपुरानि मिनिस्टार तंमानि सिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार सार विकास देबबर्मा सिनि ननि लोकेल एमएलए सार सम्बुलाल चाकमा लोकेल एमडीसी सिनि सार हंसुकुमार त्रिपुरा आरो जे मिनिस्टार तंनाय त्रिपुरानि सीएम अमायके जतो जे मिनिस्टार तंनाय बंनि खुनजुर मकलो इ जे इ बंनि खरांनो सयद नानि बागै आं रिक्वेस्ट खायो जाते फाइनाय सालो विधानसभा अंयासिनि साकां बंनि जिंजाल इमां मुखथां नातय आसु कक साइनो नक ताकबो चिंबाय बाक्सा करंगै तंगो हिंकाय इमोनो जाते काबां खायै फुनुंनानि चाइतक जालायदि काबां खायै बंनि खरांनो सगयदना चाइतक दि आसु कक साइनो पारानि जे सुक जिंजाल अकरा साकारानि जिंजाल न खानामानि बागैनो जों तोनि इनो फाइमानि आसु कक साइनो आरो सुबालाय टिभिनि बाखाखतै जतनो खुलुमका।